दानि खोथा नङा प्राय 6 मास सिगांनिफ्रायनो फाइनाल जाखाबाय BPF रावजोंबो एलायन्सआव गैया जों गाव हारसिंनो इलेक्सन गेलेगोन बेखौ आं बुंनाय नङा जोंनि पार्टिनि स्वयं आफादगिरि जोंनि बारग' BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा अलरेडि होनगासिनो दङ ओंखायनो जोङो जोंनि जि दरं उदालगुरि ओमफ्राय क'क्राझार बे मोननै समस्थियाव जों BPF हारसिङैनो इलेक्सनाव एबार बाहागो लागोन नङा जोंनि बुंनाया बेनो जे दानि जि बर्तमान सरकार सालायगासिनो दङ बिथांमोननि जि 3 बोसोरनि सरकार बेवहाय जों जि नुबाय बिथांमोना गावसिनि सरकाराव माने डेभेलपमेन्टखौथ' बाद होदो गावसिनि सुक्तिनि खामानिबो मावनो हायाखै आरो मोनसेया जाहैबाय गाव गावनि जि स्टेटास बिसोरनि मान मर्यादा दंमोन संबिधानिक भाबै जिखिनि दंमोन बेखिनिखौ बिथांमोना लाखिनो हायाखै बिथांमोननो 40टा डिपार्टमेन्ट होदों 40टा डिपार्टमेन्ट लाखिनो हायाखै साख्रि होनो हानायनि खेमथा होदोंमोन बेखौ बिथांमोना हमथानो हायाखै गाव गावनि जि स्टेटास EM चिफ हिसाबै जिबायदि स्टेटास गोदोनि दिनाव संबिधानजोंनो मोनबोखानाय चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट मर्यादा आसामाव सासे केबिनेट मन्थ्रिया जिबायदि मर्यादा मोनो बे रोखोम जोंनि चिफ आरो डेपुटि चिफआ मर्यादा मोननांगौ मोनसेया जाहैबाय जोंनि EMफोरा आसामाव स्टेट मिनिस्टार हिसाबै जिबायदि मर्यादा मोनो बे मर्यादाखौ जोंनि EMफ्रा मोननांगौ नाथाय बेखिनिखौ बिथांमोना मावनाय दांनायखौथ' बिथांमोना नागिरखायाखै गोदोआव थाखानायखौ बिथांमोना मानो खोमादों बेखौ बयबो असान्ति जादों आरो ओंखायनो रायजोफोरनाव मोनसेल' खोथा जिहेतु थांनाय 15 बोसोर जि सरकार बे 15 बोसोर सरकाराव BPFआ खामानिजों लोगोसे BTC नि मान मर्यादा आरो बेजोंनो लोगोसे BTC आव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठी बयखौबो खौसे खालामनो हादोंमोन आरो बयबो खौसेनो फंसे रावजों बुंदोंमोन जों BTC बासिन्दा जों BTC बासि बे बिराद गिदिर खोथा जे बेवहाय 15 बोसोर सासनाव ज' थानानै बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिया जों BTC बासिन्दा होननो हानाया बिराद गिदिर खोथामोन आरो बियो खिन्थु बिथांमोननि दिनाव दिनै मा जानो थांगासिनो दङ सोरबाया गामि ओंखारनायनि धुमधाम एप्लिकेसन होदों सोरबाया माबा होदों बेबायदि हिसाबै माने जों बेखौनो बुंनो हायो जे रायजोफ्रा अट'मेटिक हमनो हादों हमनो हानानै बयबो बुंदों जे दानि सरकार जि सरकार बिनिख्रुइ गोदोआव हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव जि सोलिनाय जि 15 बोसोर सरकार बे सरकारा जथेस्थ' साबसिनमोन आरो बे फैब्लासो जोङो BTC आवगोलाव जेरैबायदिमोन जों बेखौ मोनफिननो हासिगोन ओंखायनो खोथाजों नङा जों खोथाजों बुंला आरो 5 बोसोरा फैथारथोंसै माथ्र' आखायाव 2 बोसोरल'सै 2 बोसोर फैनाय लोगो लोगो जों जोंनि आखाइजों जि खामानि मावनांगौ जों बेखौ मावसिगोन बे खोथाफोरा रायजोनिफ्राय ओंखारदों आरो हा पाट्टा राननायनि सायाव BPFआ खुब सिरियास खिन्थु हा पाट्टा राननो लानाय जि जोंनि दा बिथांमोना जि डिसिसन लादों बिनि सिगाङावनो BPFआ लादोंमोन खिन्थु 15 बोसोरखौ लानानै बिथांमोना जेबो माने जोंखौ बिदि मा होनगोन गाहायाव खोलैनो हानाय नङा मानो होनब्ला जोंनि जि आसामनि जि हानि सायाव डिजिटेलाइज सिस्टेम बे सिस्टेमानो अल इन्डिया आसामाव जायाखैमोन थांनाय माबानिफ्रायसो जादों थांनाय प्राय मा होनगोन 3-4 बोसोरनि सिगांनिफ्राय खिन्थु बेनि सिगाङावनो BPFआ सिद्धान्त लादोंमोन जे एबार जोङो हाफोरखौ जरिब खालामनानै 2003नि 10 फेब्रुवारिनि जिबायदि आयेन बे आयेन मथे जों साफ्रोमबो BTC नागरिकनो जों हा होनाय बेबस्था लागोन जाहाथे रावबो लेन्डलेस व्यक्ति सासेबो थाया आरो गावनि दखलाव थानाय हाफोरखौ जाहाथे बयबो निजा निजा पाट्टा मोनो दा हा होनोब्ला लेन्डलेसनिल' हानाय नङा जोंहा बयहाबो हा दङ खिन्थु रावनिबो आखायाव कागज गैया नङा होमबा बेखौथ' जों होनांगोन ना दा ओंखायनो बे खामानिखौ 15 बोसोरखौ दायनानै लाब गैया आं होनदोंना 15 बोसोरनि सिगाङाव इन्डियायावबो डिजिटेलाइज जायाखैमोन आसामावबो जायाखैमोन हानि एसे सिस्टेमेटिक फैनायानो दाख्लैसो फैदों प्राय 3-4 बोसोरसो सिगां खिन्थु जों बिनि सिगाङावनो BPFआ डिसिसन लादों आरो खामानिबो मावदों 500 जन जोङो मण्डल सोनो थाखाय जि ट्रेनिं होनाय कन्ट्रेक्सुवेलबाबो लानानै बेखौ डिजिटेलाइज खालामनाय बे खामानिखौथ' आवगायदोंमोन ना जाथारबायमोन सरकारा फैबानोथ' जाबायमोन खिन्थु बिथांमोनाथ' जोंनिख्रुइ आरो देरसिन खोथा बुंबावबाय 15 दिनावनो जागोन खिन्थु 15 दिनाव जागोन होननाया दिनै नाय 3 बोसोर बारलांबाय आजिखालि खोथाफ्रा एसे बेलेग जालाङो आरो बेवहाय ओरैसो जानांगौ ओरै जानांगौ उमुक जानांगौ दा
माने कासलेटनि खोथा फैदों फरेस्टनि खोथा फैदों माबा खोथा फैदों माबा माबि दाय होनानै बिथांमोना गावसोर खोथा होनायखौनो दा मावफुंनो नागिराखै दा फरेस्टनि हा होनायखौ लानानै बिथांमोना बुङो जों बिराद हा होदों फरेस्टनि हाखौथ' जों होग्रायाखै होनबा 2018 स्वयं आंनि आखाइजों आं हा होदों नोंथांमोना मिथिगोन मिडियानि मानसि हिसाबै नङासै 2018 BPFआ आंनि आखाइजोंनो स्वयं जोङो जोंनि हाग्रा ओनसोलाव थानाय बिथांमोननो जोङो हानि पाट्टाखौ होदों आरो आंथ' बे लेटबावसो बिनि सिगाङावनो चिरां जिल्ला क'क्राझार जिल्लायाव माने बेसेबां जागोन प्राय 16-17 14फ्रावनो जोङो फरेस्टनि हाफोरखौ होदों बिथांमोना दासान्दि साननैसो बहाबा होलाबायनानै जोंसो नै होगासिनो दं होननानै बेखौ बुंलाबायदों खिन्थु बे खामानिखौ जोङो प्राय 4-5 बोसोर आगोलावनो जों स्टार्ट खालामदोंमोन बेबायदि आरो ओंखायनो जों दा बुंनाया हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया बिथांमोननि बुंनायनि बहुद बेलेग जों बुंनाया जाहैबाय जोंनि थागिबिफ्राबो दिनै हानि कागज गैया लेन्डलेस बिराद मानसि दं बिदिनो गोबां हानि समस्या दङ बेल एन्ड ब्लक लानानै माबा लानानै बेफोर गासैबो समाधानखौ जाहाथे जोङो बेयाव PGR होन BGR होन माबा होन गबसार होन गासैखौबो फोजोबनानै जाहाथे 2003 आयेनाव बयखौबो जुदि BTC बासिन्दा होनखाबायब्ला जों बयनोबो जाहाथे हानि मोन्थायखौ बोरै होनो हायो बे खोथाखौ जों बुंगासिनो दं बे खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखै ओरैनो फरेस्टनि डुवेलार्स एक्टनि गेजेराव मोनफा मोननै हा होनायखौनो बिथांमोना होदों होनलाबायदों लेन्ड मेलानि गेजेरजों 100निया पाट्टा थाखानाय हाफोरखौ दिनै बिथांमोना पाट्टा होनानै बेखौनो हानि होदों हा होदों होनना बुंदों बहाबा एलटमेन्ट होदों बेखौनो हानि खामानि मावदों होननानै बिथांमोना दासान्दि बानसावलागासिनो दं बुंलागासिनो दं आरो जोंनावथ' नोंथांमोना बेखौ सोंलायनाङा जोंनि BTCनि रायजो राजानि हालोदा बोरै मोजां जाखो जोंनावबो जे माहाजोन ओंखारबाय जोंनावबो जे दिनै आसामाव माने मा होनो एकदम क्रर लेभेलनि 100 कोटि 200 कोटि लेभेलनि जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जे आसामाव टेन्डार बुहैनो हानाय जाबाय बिसिनि जोनोमा बहा जाया होमबा बिसिनि जोनोमा बयनाबो BTCआवनो गोजा उदालगुरियावनो जोंनाव दिनै अनेक आसामाव टेन्डाराव कन्टेस्ट खालामहैनो हानाय जाबाय सेन्ट्रेल लेभेलाव कन्टेस्ट खालामहैनो जाबाय खिन्थु बिथांमोननि आरम्भनिया बहा BTCआवनो गोजा 2005नि सिगां बधय बेवहाय रावबो बेबायदि फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर गैयामोन खिन्थु 5नि उनाव दिनै ओरैबायदि जोनोम जाबाय कन्ट्रेक्टरफोर दा जोंनि कन्ट्रेक्टरफ्रा दिनै आसामावबो टेन्डार बुनानै खामानि लागासिनो दं सेन्ट्रेल लेभेलावबो खामानि बुनानै टेन्डार लागासिनो दं बिनि फोरमान जे जोंनि समाव जोंनि मानसिफ्रा बेवहाय थिखा थुख्लि मोन्दोंमोन आरो गोजौआव थांनो स्कप मोन्दोंमोन आरो बेल' नङा बिनि अनगायैबो फिसा फिसौ खामानि बेफ्रावबो जोंनि लकेल मानसिफ्रानो बयबो एंगेज जाजोबनो सुजुग मोन्दों 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव NM आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। NMनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।